जोंनिफ्रायथ' बिदि लिगाव सोलायदों बेबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने दुइथा गाज्रियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय। दाखालै भइस जानाय जायबा जोंनि बर'नि इउटुबार नाफाथि हाज'वारि बेजों जानाय जाथायनि सायाव नाफाथि हाज'वारिजों लोगोसे बेजों जायबा दंफायोमोन जायबा सेंग्राफोर आरो रायजोफोर बिथांमोननि गेजेराव गोरोबलायनाय जाबाय बेनि सायावबो जों सावरायगोन आरो लोगोसे सानै बर' फिसाफोरा मोनसे नेशनेल स्कलारशिप एवार्ड मोननो हादों बेनि सायावबो जों सावरायगोन आरो गोबां खोथा सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनथामसो टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो मोनसे जोबोर मोजां खौरां बे खौराङानो जाहैबाय जोंनि बर'नि मुंदांखा सिफुं दामगिरि फाइगदिप ठाकुर बिथाङा बर' मानसि ठाकुरबाबो बिथांमोना वेस्ट बेंगल नालाय ठाकुर जायो बिथांमोन टाइटेला ठाकुर जायो बिदिनो गोबां बेलेग बेलेग जायो बा गुबुन रोखोमनि जायो। दा बिथांजों लोगोसे करनजित ब्रह्म आरो फाइगदिप ठाकुर बिथांमोना नेशनेल स्कलारशिप एवार्डखौ मोननो हादों भारत सरकारनिफ्राय बे मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो फाइगदिप ठाकुर जायबा बिथाङा गोबां जोंनि बर'नि मिउजिक दामो जोंनि बर'नि सिफुं दामो माखासे मुभिफोराव सावथुनफोराव सिफुं सुयो गोबां मोजां खोनायो। दा बिथाङा बे बान्थाखौ मोननो हाबाय जोबोर बाख्नायजाथाव खामानि। दानिया जोङो नेक्स्ट आपडेटआव फैलायनोसै। जोंना नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जोंनि बे आसामनि जनाय हालामाव जनाय बाजाराव 500 रांनि ना सिंगिखौ 20 राङाव बिदोंमोन सासे जौ लोंनाय मानसिया आरो बे नाखौ जायबा फालांगिरि बा गलादार ना फानग्रा बे ना फानग्राया नाखौ सेरसेयाव 600 रांनि गाहायाव हरनाया होनना बुंदोंमोन। नाथाय जायबा जौ फैनाय मानसि बे जौ फैनानै 20 राङाव बिगासिनो दंमोन आरो 20 राङाव बिनायाव हरैनि थाखाय जायबा ना फालांगिरि बा ना फानग्रा बेखौ गोदोनायाव सिखा होदों आरो बिनि उनावनो दुंहाव थासारि जादों। माखासे जेनेबा रायजोफोराबो दुंहाव थासारि जाबाय आरो बाजाराव गोबां दावराव दावसि जाबाय। माखासे भिडिअफोर दङ बेबायदिनो उनावहाय पुलिस फैबाय पुलिसा जायबा दायनिगिरि बेनि सायाव नायबिजिरबाय दा बे जाथाया जोबलांबाय। अब्ला दानिया फैदो जोंना नेक्स्ट आपडेट नङा बे मोनसे दाखालैसो जानाय मोनसे जाथाय जायबा नाफाथि हाज'वारि जादोंमोन। नाफाथि हाज'वारिखौ माखासे सेंग्राफ्रा हमदोंमोन गारियाव लाखिदोंमन दा बेनि सायावनो खेंफोरथि होदों। माखासे भिडिअखौ नायदोनै नोंथांमोना अब्लानो बुजिगोन। दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन माने दाख्लै जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन बिसोर लानानै ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसाव बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट सोलायदों बेबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने दुइथा गाज्रियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय। हरनि 2टा बाजियाव बिदि थाथो फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो बेखौनो दिनै क्लेरिफिकेसन होनानै
रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जोंनि बे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअआ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो ओमफ्राय दा बे भाइरेल जाना थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कनफारेन्स खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों जोंबो एसांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे एनायनि जाबाय ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो ओमफ्राय दा बिसोरबो माने इसां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि जादोंमोन दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय